खुलुमबाय स्टुडिय'आव दं आंखिलिकां ब्रह्म नायगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 22थि बोसोरसालिया जथुमाया गाहामैनो जोबनानै थांबाय। क'क्राझार सहरनि सानजा फारसे नायगाव दखरा सिङाव थानाय नायगाव जनप्रिय गोजौ फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव नायगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 22थि बोसोरसालिया जथुमा आरो नायगाव गुदि बर' थुनलाइ आफादनि खुंगा 32थि बोसोरसालिया जथुमाखौ 2 आरो 3 अक्ट'आव साननैनि हाबाफारिजों खुंफुङो। मख'नो गोनांदि एमएलए लरेन्स इस्लारिया बे हाबाफारियाव बाहागो लाना हाबाफारिनि गेवलां मेलखौ बेखेवना होयो। लोगोसे बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी, बर' सावथुननि महरगिरि फैलाजे बरगयारी, क'क्राझार जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि काम्पा बसुमतारी, क'क्राझार जिल्ला एबसुनि नेहाथारि जांगिला वारी, बावखुंग्रि बियाबनि TCLCCनि मासिगिरि सन्जय नार्जारी आरो नायगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफोरजों लोगोसे नायगाव दखरा सिङाव थानाय बर' थुनलाइ आफादनि बर' हारिमु आफादनि गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरि आरो ओनसोलनि रायजो राजाफ्रा दिनै नायगाव दखरा दुलाराय फरायसा आफादनि खुंगा 22थि बोसोरसालि जथुमा लोगोसेयै नायगाव गुदि बर' थुनलाइ आफादनि 32थि बोसोरसालिया जथुमा जथाय बिथांमोना मैयानिफ्राय बे जथुमाखौ खुंनो आरो दिनै बिथांमोना गेवलां मेल हाबाफारि दङमोन। बे गेवलां मेलाव आंबो दिनै दुलाराय फरायसा आफादनिफ्राय बाहागो लाफैदों। बाहागो लाफैनानै आं गोजोननाय मोनदों। बेवहाय जथेस्थ' जिखिनि गामिफोर दं गासै दखरानि सिङाव 14टा बर' गामिफोर दङ। बेवहाय 14टा मोनसे फिसा दखराब्लाबो मोनसे इउनिटि आरो मोनसे अनलायलायनायनि गेजेरजों दखरा आफादनि जे जथुमा बेखौ मेहेरगोनाङै रायजो राजाफ्रा खुंफुंनानै होबाय। बेनि थाखाय आं रायजो राजानिसिम रोजा रोजा साबायखर बावदों आरो बे जायगानि जौगानायनि थाखाय आरो बे जायगानि रैखाथिनि थाखाय आरो बे जायगानि सोलोंथाइ आरो रांखान्थि जौगानायनि थाखाय बे जायगानि रायजो राजाफ्रा जथेस्थ' गोसो गुदुं। बिथांमोनहा बेखायनो दुलाराय फरायसा आफादनि सायाव मोनसे फोथायनाय आरो मिजिंखौ लानानै दिनै फैबाय थानाय माखासे उन्दैसा स्टुडेन्टसफोर बै स्टुडेन्टसफोरनि गोजौ सोलोंथाइ लानायनि बाथ्रा, बिथांमोननि गुन गोनां सोलोंथाइ, आदब गोनां सोलोंथाइ आरो बिथांमोननि मरेल माखासे बिल्डिंनि बाथ्रा आरो गेलेनाय बिथिङै जेनाखि स्पर्ट्स डेभेलपमेन्टनि बाथ्रा, नैबे बाथ्राफोरखौ बे जथुम्मानि गेजेरजों जोङो रायजो राजा दुलाराय फरायसा आफाद गुवार आरो गेबेङै जोङो सावरायलायदों। दुलाराय फरायसा आफादा दिनै जे जोंनि थाखानाय थांखि बे थांखिफोरखौ बे ओनसोलनि रायजो राजाफोरनोबो जोङो खाथियावनो फैनानै जोङो मिथिहोदों जे फैबाय थानाय समाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बर' हारिखौ गेरेमसा हारि गायसननांगौनि थाखाय जे सिमां नुदों, जे थांखि रनसायदों, बे थांखिसिम मोनहैनांगौनि थाखाय जे जोंनि फारफ्रोमबो बिथिङै फारफ्रोमबो जायगानि मानसिफोरा जेरावबो जायगानि मानसिफोरा जिहेतु जौगानांगोन, बेखायनो नैबे नायगाव ओनसोलखौबो जोङो बोरै लुखांनो हायो, बोरै जोङो दाफामनो हायो, बे बाथ्राफोरखौ लानानै नोजोर होनानै जोङो बाथ्राफोरखौ जोङो दिनै सावरायदों। आरो बे नायगाव ओनसोला ओरैबायदि मोनसे समायना जायगा, मिथिंगायारि मोनसे सम्पद आरो मिथिंगायारि मोनसे समायनाजों बियो बुंफबनाय। बेवहाय गोबां स्कप आरो गोबां मोनसे पटेनसियेलिटि दङ। बेवहाय टुरिज्म मोनसे बिथिङै दावबायारि मोनसे दावबायफैनायनि मोनसे सुजुग आरो सुबिदाफोरा बेवहाय दङ। आरो बे जायगानि हाफोरा गोबां फार्टाइल आरो बे जायगाया क'क्राझार नोगोरनिफ्राय बा क'क्राझाराव थानाय मेडिकेल कलेज, इउनिभारसिटि, CIT बा क'क्राझार गभ कलेज बा बेवहाय BB इन्जिनियारिं कलेज बा मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेज बा ल' कलेज बा गुबुन गुबुन अनुस्थान आरो खाथियाव ITI दङ बा NTPC दङ। जौगानायनि मोनसे स्कपा दङ। दा बेखायनो फैबाय थानाय समाव नैबे ओनसोलखौ लुखांनांगौ जायोबा नैबे लाइमोनफोरखौ मोनसे गोसो गुदुं मोनसे मटिभेसन होनायनि गेजेरजों लाइमोनफोरखौ जों जुदि लांबाय थानो हायोबा जथेस्थ' जौगागोन। आरो आबाद बिथिङै बा जिखिनि मोनसे जौगानांगौनि बाथ्रा बेबो जथेस्थ' स्कप दङ। आरो बेवहाय मोननैसो हानि जेंना दङ, जे जोंनि मोनबासो गामिया FRC मोनसे दङ। बे FRCनि गेजेरजों बिथांमोना क्लेम खालामदों FRAनि जेनाखि एन्टाइटेलमेन्ट मोननो थाखाय बेखौ जेन फरेस्ट डिपार्टमेन्ट बा BTC गभर्नमेन्टआ बेखौ थाब मोनहैयो आङो गुरै खावलायदों। लोगोसे जे जोङो दुलाराय फरायसा आफादा गोरोबथा जाखांनायनि उनाव जिखिनि गोरोबथा मावफुंनायनि थाखाय जिखिनि जोङो खामानि मावबाय थादों, जेरै 125th आमेन्डमेन्ट बिनि गेजेरजों जे जोंनि जेनाखि BTR एक्ट बानायनाय, लोगोसे जे साबजेक्ट इनक्लुजन बेखौ एक्ट बानायनाय,
लोगोसे माने जेनाखि जोंनि कार्बि आंलंनि हाजोआरि माने बर'फोरखौ एसटि खालामनाय बा गुबुन गुबुन डाइरेक्ट फान्डिंनि बाथ्रा बे बाथ्राफोरखौ लानानै जों जे खामानि मावबाय थादों जोङो बेखौ फोरमायदों लोगोसे जे जोंनि इनक्लुजननि बाथ्रा कचारि काउन्सिलखौ फुल प्रेसार खालामनायनि बाथ्रा बा इनस्टिटिउसन जिखिनि जोंनिया प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ 10 कलेजा प्रभिन्सियेलाइज खालामजाबाय रेमेनिं माखासे कलेज दङ बेखौ सरकारखौ जोङो नारसिननायनि खायसे खामानि मावबाय थादों माखासे गुबुन गुबुन फरायसालिमाफोर दङ बेखौ सरकारि खरं खालामनांगौनि थाखाय जों एबसुआ जि खामानि मावबाय थादों बे बाथ्राफोरखौ बे जथुम्मानि गेजेरजों जोङो रायजो राजाफोरनो जों मिथिहोनायनि खाबुखौ मोनदों आरो बे खाबुखौ होनायनि थाखाय नायगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोननि सायाव रोजा रोजा साबायखर बावदों गोजोन्थों। मिरु रोंगौथि सायख' आनजाद माब्ला खुंनो सानो जेनाखि मिरु दुलाराय फरायसा आफादा जे मिरु रोंगौथि सायख' आनजाद बियो माने फैनानै बियो माने 8 बोसोरनि सिगां माने स्टार्ट जादोंमोन दिनै गुथि मोनसे मिरु माने रोंगौथि सायख' आनजाद बेखौ खुंनो जोङो थिग खालामबाय अक्ट'आ नैबे डिसेम्बर दाननि 15 डिसेम्बराव जोङो खुंगोन बेनि थाखाय जोंनि स्टुडेन्टफोर बिथांमोना अलरेडि रेजिस्टार्ड खालामबाय आरो बिथांमोना माने दा आनजाद होनो थाखाय थागथियारि आङो गासै फरायसाफोरनिसिम आङो बे सुइस जासिदों बे आनजादनि गेजेरजों जोंनि फरायसाफ्रा मोनसे कम्पिटिटिभ जेनाखि मोनसे माइन्डसेट बेखौ बिथांमोना डेभेलप खालामनानै लानो हागोन आरो बिथांमोना जिखिनि बे आनजादनि गेजेरजों जे कम्पिटिटिभ माने जेनाखि आनजाद बेनि मोनसे एवेयारनेस मोनसे जागोन जोङो बेखौ मिजिंथिदों गोजोन्थों। नायगाव दख'रा दुलाराय फरायसा आफादनि 22थि बोसोरसालि जथुम्मा आरो नायगाव गुदि बर' थुनलाइ आफादनि 32थि बोसोरसालि जथुम्मा बे जथुम्माखौ जथायै जोङो नायगाव जनप्रिय गोजौ फरायसालिनि बे गेवलां गेलेग्रा फोथाराव साननैनि हाबाफारि लानानै मेहेरगानानै जोङो खुंफुंबाय दा मैयानिफ्राय लानानै दिनै जोङो बेखेवनाय हाबाफारिनिफ्राय लानानै माखासे जोङो बेयाव फरायसाफोरनि थाखाय गेलेनाय बादायलायनाय लोगोसे थुनलाइ बादायलायनाय आरो जायगायावनो सावगारि बोनाय आरो जायगायावनो खन्थाइ आवरायनाय माखासे जों हाबाफारि लादों बिनि उनाव भलिबलबो जों हाबाफारि लानाय जादों आरो दिनै फैयै फैयै फुंबिलि समाव जों आफादनि फिरफिलाखौ बिजिरनायनि उनाव जा दिनै जोबथा जि हाबाफारि गेवलां मेल बे हाबाफारिया जानानै थाङो दिनै जोङो खोब खाफाल गोनां होननानै बुंनानै लानांगोन नायगाव दख'रा दुलाराय फरायसा आफादा हांख्रायनाय बायदि जोङो दुलाराय फरायसा आफादनि जे जोंहा गाहाय नेहाथारि बेखौ जों मोननो हादों गाहाय आलासि हिसाबै लोगोसेयैनो बेयाव जों हांख्रायनानै बुंथिगिरि हिसाबै नुजाफैबावदों सावथुन महरगिरि मुंदांखा गैला जे बरगयारी सारखौ जों मोननो हादों बिथांमोना जोंनि गेजेराव फैनानै गोबां जोंनि ओनसोलनि जौगानायनि सायाव सोलोंथाइ बिथिंनि सायाव समाजारि बिथिंनि सायाव गोबांथार बिबुंथि बेसेन गोसा बिबुंथि होलांबाय बिथांमोनखौ आङो नायगाव दख'रा दुलाराय फरायसा आफादनि जानानै साबायखर जासिहरदों। जोंना बे थार्म मिटिं पिरियडमोन दा मैयाहाय डेलिगेट सेसननि गेजेरजों गोजाम आफादा सिफायजानानै गोदान मावफुं लानाय जाबाय दा आफादगिरि हिसाबै आं दंमोन नाथाय आङो आफादगिरिखौ आङो एंगारनानै बोसोनगिरियाव आङो दा दङ जों आफादगिरिखौ जों गोदान मोननो हादों आरो थाखानाय गाहाय नेहाथारि बेखौनो फिन आरो गोदान दोननानै मोनसे गोदान आफाद दाफुंनानै लानाय जादों आरो बेजों लोगोसे जोङो थान्दै मेलाव माखासे जोंनि ओनसोलनि सोलोंथाइ बिथिं समाजारि बिथिं जे जौगानायनि थाखाय जोङो ओनसोलाव जे माखासे जेंनाफोर दङ बेखौ जोङो आबुरै बा मावलांनो थाखाय जोङो माखासे थांखिफोर लानाय जादों सोलोंथाइ बिथिं समाजारि बिथिंनि सायाव आरो बिदिनो जोङो ओनसोलनि जेंनाफोरखौ लानानै जों खोब सिरियासलि गुदि बर' थुनलाइ आफाद आरो जोंनि नायगाव दख'रा दुलाराय फरायसा आफाद जुथायै जोङो मावलांनो होनाय साखाफारा